खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 अक्ट'बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो हानाय नङा, गोसो बायगोन। बृष राशि। गावनि गोनांथार खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि साननाय बादि मोनसेबो जाफुंनाय नङा, नखरनि सुबुंफोरा हेंथा होगोन। कर्क राशि। नोंथाङा गाज्रि लामाजों आगान सुरफ्लांनो हागौ, गाज्रि सान जागोन। सिंह राशि। नोंथाङा समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव साजा मोननो गिखांनाय सोमजिगोन। कन्या राशि। नाजाथाबनायनि गेजेरजों जाफुंसारनो हागोन, नोंथांनि जाफुंसारनाया बिनानावनि खुसि लाबोगोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानाय नङा, आखायाव थाखानाय रांखावरिया खहा जागोन। वृश्चिक राशि। गोसोआव गोथार साननाय हनाय सोमजिगोन, मोजां खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन। धनु राशि। सिगांनि गाज्रि जाथायफोरा गोसोआव सोमजिखांगोन, जेरावखि थाया गोजोन गैयै जागोन। मकर राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, समाजाव मोजां मान मोनगोन। मीन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायनो हागौ, सोमोन्दो नागारलायनाय जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।